खुलुमबाय आं रंजाली आरो आं YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ थ दिनै जाहैबाय ओंखाम गोरलै जानायनि सान बयबो जाबाय जानांगौ भिडिअ'थ' उनावसो फैगोन नालाय ओमफ्राय जोंहाबो दिनै जानो नागिरदों माने न'खरब्रै ज' जानानैहाय जागोन आरोना थ दा मोनायावसो जागोन ओमफ्राय दा मोनाहांबायानो आरो थ बिनि सिगाङावहायनो जोङो राजाजों आंजों रौतासिम थांनानै फैनोसै थ भिडिअखौ नायलांबाय थादो दे नोंथांमोना बावनो थाखाय रेडि खालामखाबाय अनलाजों जानो लायखागासिनो दा आइमोना ओंखाम गोरलैनि नै जोंहा स्कुटिजों ओंखारलांबाय रौतासिम बावखांबाय नै आइया आं खुलुमनोसैल' जों फैबाय बाजारनिफ्राय बाजारावहाय जोङो अनलि गाबोन पुर्निमा नालाय पुर्निमानि थाखाय जग्यनि फिथाइ सामथाइ ओमफ्राय सुगन्धि बिदि लायदोंमोन ओमफ्राय जों सफैबाय ओमफ्राय दा नै 5टा जाबाय आं दा थांसै आइ उन्दैमोननाव माने प्लेना चेन्ज जाबाय जोंनाव नंलालाय बिसोरनावनो संनोसै ओमफ्राय बेयावनो जानोसै आरोना थ थांसै आङो बेवहाय आइमोना दाहाय फैथोंसै राजामोना आं थांग्रोनोसै संहांबायनो ना माबे बा औ दिनोसै आङो माबे ना एवदों नै बेवाइफोरा देबा मा सावदों चिकेन विंस दे दासो नै सामब्राम हागासिनो सामब्राम जेबोआनो संथ'वाखै दाबो मालाय नै बेवाइफोरजों आब'जों ज' जिरायनानै मावगासिनो आंना बेखौसो देदों आंनि फाल्लाया थाब जानायनि हाखाजोबना लानानै हालदै होआखै रं नुवाखै नै जोंहा स्टार्टार जानोसैलाय हाराखौ गोथाव मोनो आं हारायाव माबा थायोना घिउ थायोना जानो मोजां मोनो आंबो हाराखौ बिराद मोजां मोनो हारा जायाबा बेदर जानाय बायदि मोनथ्रा जानाय बायदि मोनो अग्लिना जादों सावनाय जासै होनदों माथो सेरख'जोबखानायसो हारासो जागोन आंबो ललिपप चिकेन ललिपप देब बानायनाय देबा आरो अमा सावगासिनो अमाखौबो नेनांसिगोन जों ने एसे गोबाव बुंनाय गोबाव रुदाहा होनबालाय बारा दै होलाबायगोनसो दा नै जोंना मोनसे मोनहांबायानो अमा बेदरा मोनबाय दाउआबो मोनबाय ओमफ्राय फारसेथिंजाय अनला ओमफ्राय फारसेथिं ओंखाम संनो थाखाय दै गुदुं खालामगासिनो नै बेहाय जोंना लाइ अनलाया जागासिनो बेहाय ना होगोन आं हले अनला जानो बिराद मोजां मोनो आरोना नोंथांमोना मोजां मोनो ना मोना अबभियासलि मोजां मोनखागोन अनला जानो सोर मोजां मोना जानांगौ जाखोना मोननायाथ' मोनजोब्बायानो नै ओमफ्राय दा लास्ट मोनसे दंबावो बेखौ आंनो बानायनोसै टमेट' टप बानायनोसै दायो ओमफ्राय जाग्राफोरा सफैबानो जानाय खामानिखौ जागायनोसै आरोना
ओमफ्राय नै जों बेहाय मानो मिनिदोंमोन मिन्थिगौ नोंथांमोना माने बाबाया मेथाइ खनदों आरोना जोंनि आइ बाबा ओमफ्राय राजामोनखौ लिंहरनानैहाय बे मेथाइखौ फैद'हाय होननायखौ आरोना थ' ओंखायनो जोङो बयबो मिनिदों आरोना मोनजोब्बाय ओंखाम ओंख्रि जाग्रायासो गैया संग्राफ्रा रेडि गासिबो जाजोबसै मुरिगन्दा दंबावो आरो मुरिगन्दा दंबावो ना सिफ्लेनाय मुरिगन्दा सामब्राम पियास ना फ्रायखौ सामब्राम दुन्दिया बानलु गोथां होनानै आखाइजों सिफ्लेनांगौ आरो मुरिगन्दा होनना बुङो बेखौ बेयाव माबा दं अमा बेदर बुरजा देखायो बेयाव दाउ बेदर दाउ आलु भाजा ओमफ्राय नैबे सबसे बयनिसायबो फेभरेट ओंख्रि अनला ना लाइ बिलाइ आरो बैयाव बेलाथि थर अनला थगायगोन दे सिनाया मोनायाव बे अनला अमा बेदर दासो संनो नागिरदों अमा बेदरसो जागोन बियो आरो नैबेयाव ना सिफ्लेगोन ना नोंना मा खालामगोन ना सिफ्लेगोन सामब्राम हादों बानलु हाबावगोन मा होनो ओमफ्राय हाइजेंबो होगोन गोथाव जाथारो आखाइजों सिफ्लेनाया आखाइनि जादु दं दुन्दिया सामब्राम बानलु गोथां आराम सिफ्लेगोन नै बेखौ सिफ्लेगोन आरो बिहा मोनखानाय जायाबा दाना थासा देदेनबाय नालाय नेनानै दङ दा थाङाखै दाथ' रागा जोंना फैबाय रागा जोंना बुंलांबाय ओंखामा मोनाखै दाजाफै होननानै ब्लक थांबाय बिसिनि बर' गोरोङा जाबाय मोनाखै टाइमाथ' बुंलांबाय ओमफ्राय एसके थाथ' होननानै ब्लक थांना स्लेट जाना फैबाय थाना दैदेनलांबाय ओमफ्राय उनाव बुंबाय आरो दे दहायनो ओंखाम जानो बिदिमोन ना हा दसेनो जायाखै ओंखाम मोनाखैसो नों बेनो नोंनि बर' फाखा गोरोङा बेयावनो एखमा होबाय आरो बे माने जाहैबाय बर'आ जों जालांबायबा मोनाखै रागा जासो लांबाय नाखौ बाथोन सिफ्लेनो मा होनो नाखौ सुबासिदों बिदि बासिनानै माबाबोला सिफ्लेबा जानो मोजां जायो आरो ओमफ्राय आं गावखौनो मावजि बायदिसो मोनो सुबो थिग जायो आङो नैबे गोलावखौ जाजोबो आरो ओमफ्राय हासिखौ दङ नैखौ जायो आंबो जायो खेबख'ग्रा आंनाव दंमोन आं नैबे फिसा फिसाखौ गारो ओमफ्य दा जायो आरो आलायारन गाबगासिनो बिथिंजाय आरो आलायारन नायदों दे ज' नायनांगौ आलायारन ए सिङाव दं ओमफ्राय बेखौ मा जिरै फोनाङासो जानोनो माबाखानायालाय नङाबा गोथाव जागोन बे बिदा फंबाय नै अर सायगासिनो ट्रेनिं खालामदों Equalite branded. ओमफ्राय ससमायालाय Susmaya para dami. 12 लाखनि
Mabalnya Gucci nih. Gucci nih. Cakembak. Cakembak. Guys ni dah. Kerang mana? Tahu. Beria. Beria. Đây sikit. Okay, baik kami. Village vibes. Kacau ni kong bodong ah. ओंखामखौथ' जाखांबाय बयबो गोथाव जाबाय बिरादनो ओंखाम गोरलैनि मुङाव दायो जाहैबाय रायलायनायनि सम गप्पा मारिनायनि सम जेरैबायदि जों हस्टेलावहायबो गप्पा मारियोमोन ओंखाम जाखांनायनि उनावहाय बा जायखिजाया समावनोथ' जों गप्पा मारिखायोमोन आरोना हस्टेलाव दा बेबायदिनो फिल फैदों आरोना ज' जिरायनानै रायलायदों बिथिंनि बाथ्रा बैथिंनि बाथ्रा बयबो जंखायलायदों मादों आरोना मोजां मोनो बेबायदि ज' रायलायनानै थानो स्पेशली अर सायनाय समावहाय बिदि रायलायनो बिराद मोजां मोनो आरोना इन्ट्रेस्ट आरो बे समाव जुदि सोरबा गिटार लानानै मेथाइ खनफैयोबा जाबाय आरोना बेनोसै आरोना दा जोंबो ओंखारलांनोसै दसे थानानैहाय हरबो थौबाय नालाय 9:30 ना बेसेबां जाखोथाय मिथिला आरो थ' दसे थानानै ओंखारलांसै जोङो जोङो जानानै फैबाय मेंबायबो ओमफ्राय दा जाहैबाय हरनि 9:30 जानोसै 9:15 जाबाय ओमफ्राय गोथाव जाबाय दिनैहाय अनला मामोन लाइ अनला ना ओमफ्राय दाउ बेदर एवनाय ओमफ्राय अमा बेदर एवनाय टमेट' चाटनि ओमफ्राय नाखौ मुरि घन्टा बायदि ओरै बाथोन बायदि बानायबाय जाबाय आरो थिगसे ओमफ्राय उदैया पुरा फुल माने दासिमबो एकदम मा होनो उन्दुनायनि अबस्था गैया आरोना एसे थाबायनानै होनांगोन आरोना बोसोरनि खनसे जाबाय आरो ज' बयजोंबो नेक्स्ट बोसोरखौ नेनानै थालायनोसैलाय बेबायदि ज' जानो थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोनखौ लोगो मोनगोन गुबुन मोनसे ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय